खिन्थु भुटाननि जायगा मोनसे बे ननायकास जायगा आरो ननायकास गामि बे ननायकास गामियाव आं सासे बर'नि सासे बैसोगोरा जाय बे बैसोगोरा बुरैया जोंनि गेजेराव दङ आरो बे बैसोगोरा बुरैनि बैसोआ दासिम 100नि बारबाय होननानै बिनि उन्दै फिसाला बिथाङा बुंदों एक्जेक्टलि बिथांनि बैसोखौ दायो माने अनुमानाव हमनाय जादों हयथ' 100नि बांबाय जानो हागौ आरो दा नैबे समाव आं बिथांखौ आबैखौ आं खुलुमबाय आंनि चेनेलनिफ्राय खुलुमबाय दे आबै दा बे समाव आबैया सिगांनिफ्राय रायजो जाबोदों गोबां रायजो जाबोदों आरो बेबायदिनो जै मै रायजो जाबोदों नङा होमबा बेबायदिनो आबैनि बैसोआ एक्जेक्टलि आबैनि बैसोआ थारैनो बेसेबां बैसो जाखो दासिम बुंनो हागोन बैसोआ 100नि बारबाय बैसोआ बारबाय ओमफ्राय सिगांनि बर'नि रायजो जानायनि माबायाव बेलायावहाय माबायदि रायजो जाबोखो आबैया जाबाय थायाथ' मोजां जाबा मोजां जादों खस्थ' जाबोदों खिन्थु ओमफ्राय आगोलनि रायजो जानाय समावहाय नोंथाङा खोब मोजाङै रायजो जाबोनो हादों नङा होमबा फिसा फिसौ फेदेरना जाबोनो हादों ओमफ्राय नैबे हालामावहाय ननायकास हालामाव माबोरै फैदोंमोन हाबा जाना फैनाय हाबा जाना हाबा जाना ओमफ्राय बे हाबा जानाय समावहाय रंजा बाजा लाबोनाय ना खारनानै फैनाय रंजा बाजा लाबोदों आरो ना बे समाव सिख्ला समाव एसे खोब जोहोलिमोन नामा आबैयालाय सिख्ला समाव बिराद जोहोलिमोन नामा सिख्ला समाव खोब देलायमांग्रिमोन नामा देलायामोन ओमफ्राय बोराया माबायदिमोन बोराया बे हालेव खदालजोंनो बेबायदि गथ' गथायखौ फेदेरबोदों नङा होमबा अब्ला बे समावहाय दानि आरो बै गेजेर ससेनि बर'फोरनि गेजेराव दाङाबाजि जालाय गावबा गाव जखाय सेरेब गैयामोन बोराय हालेव खदाल मावोमोन आरो मोजां फिसाबा खेथि मावोमोन आरो बे बुंलांबाय थानाय मा मोनबोखो दा बे समाव आं खावलायनो बे समावहाय रंजानाय बाजानायजों नोंसोरबो खोब रंजाबोदोंमोन मेथाइ खनफेरदोंमोन माहाब्ला मैगं खानो थांनाय समाव नङा होमबा गोसोआव थानाय दोंसे ससे मेथाइ खनना जोंनि जिउआ मेथाइया फुल लगायना देंखोबो ना हो देंखो